Ini dawa ini. Hei, jamba baयदि खामबाय थायो. Hei, इदि जायो नामा सोरबा? माथो मागोआबो सफैबाय. बारा गोबाव गैला माथो. आखायावबोथ' दा मामलेदानो गैला. मा खालामबावनो? आइडिया, भाई, एक काम करू. बोरमाखौनो दांनोसै थु. आखायावबोथ' फैसा गैया. बेखौनो खालामनायानो गाहाम जासिगोन. दाथ' बोरमाखौ माया मोनगोन? हा? बेनोथ' जाबाय. एसे मेलेम खाथायनांसिगोन. नोंगो इदिनो माबा मोनसे खालामनांगोन. जोङो नङा होमबा? ओइ रांखेब माहाजोनाव मासो नुदों? बेखौनो दांहैसै नामा? थौ! या! आइदै! होद मा लरग' थरग' बिलाय? होद लोगोखौनो इदि होनो नामा? दाउआ! है! मा जानला मानला खुबैबाय थायोब्रा? होद! माथो जानायखायब्रा? होद! थु माबार थु. बोरमाखौ माया मोनगोन? एटु गद हा? बोरो! एटु बोरमा टु. हा? बेथ' रांख्रेब माहाजोननि बोरमासो. थु. ओइ मानसि नाय. मानसि नाय. रावबो गैयालै बो. मानसि नाय. रावबो गैयालै बो. बामदोलै रावबो गैया. ओइ माथि मन गिलिरथारलै. मोनखाबायलै दिनै थु. बोरमा. माथो इसोरलाय रांख्रेब माहाजोननि बोरमाखौसो खनना लांदों. जानाय नङा रांख्रेब माहाजोन गोख्रों गायनांसिगोन. राखेबादा नोंसोरनि बोरमाखौ थख'दों आरो गोराजों खावना लांबाय. नंगौ नामा? दहायसो आं दोस्लायनानै फैदोंमोन. औ आंबो नुदोंमोन दहायनो. सिखाव सानैजों जाला थौलाय. मोनबाथाय होखानांगौलै. माबाथ' खारलांगोन दानो. ओइ नै बिसोरो. ओइ! सोरनि बोरमाखौ दाननो नागिरदों नोंसोर?